खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 14 एप्रिल 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, देहाया मोजाङै थागोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायलायनो हागोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, समाजाव मान मोनगोन, फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन, गोब्राब खामानिखौ मावफुंगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनाया गाहाम, बुंनांगौ रावखौ नांगौखिनिखौल' बुंनाया गाहाम, रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां, न'खराव बिदा फंबायनि गेजेराव एबा बाय बाहागिनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, समाजाव मान मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन, सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन, गेदेर थांखि लायोब्ला इयुनाव मुलाम्फा मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, गोदान खामानि मावनो खाबु मोनगोन, फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ, बिमा एबा बिफानि गेजेराव सोरबा सासेनि देहाया मोजां थानाय नङा, लोमजानो हागौ, गोसोनि साननाया जाफुंगोन, सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन, फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन, रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा, फालांगियाव बारा मोजां नङा, जेबो रिस्क लायैआनो गाहाम, लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, देहाया मोजाङै थागोन, इयुननि थाखाय गेदेर थांखि लानो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन, बिसि एबा फिसायनि गेजेराव हेफाजाब होलायगोन, गोदान खामानिखौ मावफुंनो हागोन, फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, अदेबानि गुबुननि बोसोनखौ लायाजासेनो गावनि गोसो बादियै मावोब्ला मुलाम्फा मोनगोन, गोदान जेबो थांखि लायैआनो गाहाम जागोन, हांगा दावरा खालामाजासेनो गोसोखौ हमथानानै खामानि मावलाङोब्ला मुलाम्फा मोनगोन, गोदान जेबो थांखि दाला, रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा, फालांगियाव रिस्क लायैआनो गाहाम, देहाया मोजाङै थागोन, समाजाव मान मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानि बोर मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, गुबुनजों बाख्नाय जागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, अदेबानि बायजोआव ओंखारोब्ला जेंनाया गोग्लैनो हागौ, बांद्राय गावखौनो दाफोथाय, अभार कनफिडेन्स जायोब्ला खहा जागोन, सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां,
गोदान बोसोरनि गोदान बोलोजों खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गुबुननि जेंनायाव बाहागो लायैआनो गाहाम। गुबुनजों बाङाइ बुङोब्ला इयुनाव मुलाम्फा मोनगोन। रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा। फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गाज्रि सानोब्ला गावहानो खहा जागोन। देहाया मोजाङै थागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। सिं सानायबो जानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुना नंखायै बोलोफोरानो नाजागोन। गुबुननि बाथ्राखौ बांद्राय दाफोथाय। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा गोदान सुबुंजों दिनै लोगो मोनलायगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि अनजालु एबा अनजालिजों लोगो हमलायनो गोसो जागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननायफोरखौ बुंफुरलायनो हागोन। साननायाबो जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा। फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफोरा दिनै मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। सिगांनि जाखांलांनाय जाथायफोरखौ साननानै गोसोआव उल्था साननाय फैगोन। गुबुनखौ बांद्राय दाफोथाय। खहा खालामनो नाजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि साननाया देबोर नांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मोजां साननो एबा मावनो रोंनाय नङा। बांद्राय ससियेल मिडियाजों लोब्बा थानानै समखौ खहा खालामनानै लाफ्लांगोन। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोनहा जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। लोगोसे गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लायो। एसेनोसै। गोजोन्थों।